Dr. Vishwakarma, wishing the players of both the teams, the Bodoland FC and the Rajasthan United FC, the players of both the, and it is a tournament where the winning team walks away with 3 trophies. And as you can see, it's already displayed in the field of play area. And the 3 trophies are the Durand Cup, a rolling trophy and the original prize, the Shimla trophy, also a rolling trophy. Rajasthan, Bodoland FC. Start जाबाय नै मबाइल गानलै ना पिंक कालार नामा गोमो गोमोआ बड'लेण्डआ गोमो गोमोआ बड'लेण्ड अर्जुन मान यस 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 जी अर्जुन क्लाबा लाबनाय आइ सासे गोमो राजस्थान बे शिलंनि Seventeen. Public ko nahi, oka haba bukhara hai. Oreibadi support Bodoland team. Dasimbo score kalam naya hai. Mannini team aba 0-0. Tamam, oka kesana. अब्लाबो गेमा थाद'आयै सोलिगासिनो दङ बड'लेण्ड एफसि आरो लोगोसे राजस्थान बे मोननै गोख्रों टीमनि गेजेराव दायो सोलिगासिनो दङ दा मोननै टीमा दासिमबो स्कर जायाखै जेंनाया खम जादों थारमाने गोबारा
सासे जोबनानै नायदों अब्लाबो सासे मानसि थायाखै नाय अब्लाबो पुरा नायगासिनो दङ सेकेन्ड हाफनि उनाव नै गेमा स्टार्ट जाबाय दायो पुरा पानि माने दैया जाबाय नै हमना ला जोबोद स्पिडा दंखाया अब्लाबो उपाय गैया गेमखौ सोलायनो गोनां जादों गल जानो चान्स दङ राजस्थाना सोदोंमोन गल माय गड बाख्नायजाथाव मानसिफ्रा नै जेसेबां अखा गोसा हाबाबो अब्लाबो सासेबो मानसि थाङाखैना पुरा सिजानाय नायगासिनो नायनानै पुरा फुर्ति मानिनांगोन दे मानिनांगोन नै राजस्थाना सोबाय राजस्थाना सोबाय बड'लेण्डखौ हाबनो चान्स दंबावोमोन राजस्थाना बड'लेण्ड एफसिखौ सोनो चान्स खालामबावदोंमोन नाथाय हाब सोनो हायासै बड'लेण्ड एफसिआबो सोनो सेस्था खालामगासिनो नाथाय हायाखै नै अखाया जोबोर स्पिड हानायनि थाखायनो गेमखौ दोनथ'नो गोनां जाबाय नै दोनथ'दो गेमखौ अखाया खमायोबा होफाफिननो हागौ दासिम राजस्थाना 1 स्कर खालामना दोनना बड'लेण्ड एफसिखौ अखायाबो जोबोर हाबायना डिस्टार्ब जादों केमेरा हमनोबो